Hello logoफोर जों दिनै ट्रेन गाखोनो लुबैनायखाय फैबाय जों ट्रेनाव थांगोन पाठसालायाव थांगोन पाठसालायाव जोङो चाइनास खावहैगोन जों सारा चाइनास खावगोन ओमफ्राय आं अलरेडि खावना फैबाय आं जोबोद मोजां मोनदों खावना फैनानै ओमफ्राय दा बियो चाइनास खावगोन नोंथांमोना नायबानो जाबाय माबोरै चाइनास खावो हामोना हामा बेखौ जों ओमफ्राय बेखौ खावनायनि उनाव मा मा रुल्स एन्ड रेगुलेसन थायो बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन अके Hello logoफोर जों दायो चाइनिस खावनाय जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय लामा माने न'खौ आन्दायनानै जों बिराद गोजोन मोनहैयोमोन आरो थाबायनाया गोलोमजोब्बाय ओमफ्राय माबोरै खावो चाइनिसखौ मिथिगोन नै बेनो न'आ बेयावनो चाइनिसखौ खावो नैबे आदायानो खावो माने बे मलम मोनसे बे थेमानिफ्राय माने मलम बायदि मोनसे दिहुननानै बे सेफ्लेयो दा सेफ्लेगासिनो दं पेकेटाव आथा बायदि बेनो आरो माने चाइनिसखौ दाखि होनाय माने चाइनिस खावनाय मुलिया नै बेनो लदा खालामना लाबाय बेनिफ्राय दा बेखौ सेफ्लेनानै लाबाय बियो नाबाय बेनि ओमफ्राय बे गन खाथियाव सोना लाबाय गन खाथिखौ दा नै ग्रोब माने गन्थंजों जानाय माने बानायो सुना लानानै ओमफ्राय बेखौ ग्रोब माने गन खाथियाव लागायबाय आरो बेखौ गावनि माने गन्थङा बेसेबां जख बे माने गन्थंनि जखाजों बेखौ माने मिलायनानै लायो बियो जों सफैबाय ini kau ini dari ini sih yang gondong khusus lah kan bondam na Di tengah dah sana sebai, bedo saya ni nasi kan, zeram hamdra pakai, kau tak dapat kena. नैफोरो जाबाय सावखांनायनि उनाव मा खालामनांगौ जायो बेफोरनि रुल्स एन्ड रेगुलेसन माने मा जानांगौ मा जानाङा नियाव दंजोबो बेफोरखौ मोजाङै पस्ट खालामना नायना लाबानो जाबाय चाइनिसखौ माने मुलि होबाय मुलि गन्थङाव सोना होबाय मेडिसिन ओमफ्राय दा सावबाय थादों नोंथांमोना नुबाय नङा होमबा मारै बानायो 70 years ago होनना बुंदों बेखौ माने 70 yearsनि सिगांनिफ्रायनो माने बे दा नैबे फिसौलासो बिनि माने बिबौआनो बानायदों होनना बुंदों आरो बिबौनि समनिफ्रायनो नैबे माने सिकित्साखौ खालामबाय थायो होनना बुंदों ओमफ्राय जोंहानि न'नि आइबो आफाबो ओमफ्राय जों गामिनि बहुतआनो नै जायगायाव फैदों बे पाठसाला फैनानै सावजादों हामदों आराम मोनदों सोर माने
जायनोखि बेखिनियाव उनाव थानाय माबा रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ मानिदो बिथांमोननि हामदो ओमफ्राय माने ओरैबायदि रुला दावदै जानो मोनखाया आरो माबा ना बेदर माखासे मास मोनसे ना बेदरानो मोनखाया सोरबा थारा हैयिनि ना बेदर जायो बेनि थाखाय माने मोदोमा बारायबोनानै फिन बेबायदि जाफिनो आङो मास मोनसे ना बेदर जायाखैमोन ओमफ्राय दा नै फारसेथिंगालाय आंनिया जथेस्थ' मोजां हां लानो हायो आं माने नोंथांमोना नुयो आंखौ माने स्टेज प्रग्रामबो खालामो ओमफ्राय प्लास आं मेथाइ खनो जायनि जाहोनाव चाइनिसआ बहुत खस्थ' होयोमोन आंखौ दा माने बहुत आराम मोनदों ओमफ्राय बिनिखायनो आङो लोगोखौ लाना फैदों आरोना बेबो नै खावगासिनो दं बियो 15 मिनिट नेनांगोन दा ओमफ्राय बोरै जायो बोरै मोनो बियो खिथागोन दायो आं दायो खिथाला बियो डाइरेक्ट लाइभ खाबाय नालाय नोंथांमोननो दा बोरै खिथागोन बोरै आलैयो बोरै हमो अके बियो सावनानै फैबाय नोंसोर फंबाया खावखांबाय मानसिया गाबना लाबाय नामालै गाबदाङो हा बिराद गाबबाय माबायदि नांदों बुंलाय एन्जर आलु खादोंमोन थानो हायि दे माबायदि आलदो दाबो बाय बाय आलु बाय थादो माथिं सोदोंमोन ओरैबायदि आलु नैथि सोदो लोगोफोर जोंहा दायो जोब्बाय जों दायो न'आव थांसै न'आव आरो थांफिननोसै ओमफ्राय नोंनिया थेव खारदों राव खाराखै थेंखाराखै आरे एसे बुजाव खारसै थेंखारदों माने जायनिया जा आरो आंनिया थेंखाराखै बिना थेंखारदोंनो पसिस जाखागोन थैया गजि बुजा थैगोन पसिस जाद्राय नङा ओमफ्राय जों दायो थांनायनि सिगां बे आदादों माने फंनैसो एसे रायलायगोन माने माबोरै खालामो बेखौ सोंगोन आरोना जों दायो आं आदा खाथियाव फैबाय फैनानै आदानि नैबे रुमा दादा এইটো ঘৰ হয় পাঠশালাতে তাৰপিছত অলপ কৈ দিয়ক চিষ্টেমটো যেনিবা আমার টনসিল সাইনাস ফেরেঞ্জাইটিস এইবিলাকৰ চিকিৎসা হয় আমার ঘর পাঠশালা মেইন টাউনতে পাঞ্জাব ন্যাচারাল বেংকৰ একদম কাষেদি বিল্ডিঙৰ তলত আৰু আমাৰ চিকিৎসাটো 70 বছৰ হৈ গ'ল আৰু এতিয়াও চলি আছে মানুহে ভাল পায় এখেতেও ভাল পাইছে সকলোৱে ভাল পায় এখেতৰ লগত এই ফোন নম্বৰটো দিয়ক আপুনি ফোন নম্বৰটো কৈ দিয়ক মোৰ ফোন নম্বৰটো হ'ল 7002222477 এইটো নম্বৰত কণ্টেক্ট কৰিলে মোৰ লগত কথা হ'ব পাৰিব আৰু ইয়াত আহিব পাৰিব আপোনালোকে সবে মানে ভিডিঅ'টো চাই আছা দাদাৰ ফোন নম্বৰ দিছে দাদাৰ ফোন নম্বৰটো ল'বা তাৰপিছত দাদা কণ্টেক্ট কৰিবা আপোনালোকে তাৰপিছত চাইনিজৰ চিকিৎসাৰ কাৰণে আপোনালোকে পাঠশালাত আহি যাবা বাৰু থেংক ইউ দাদাৰে থেংক ইউ Kamu gak sih? Kasih dah? Pasal aku baik. Empat tentang ini saya biasa lah, halus ini. Terus ya, dulu pun aku ndak. Masa ulang, try. Malu kan? Thank you for watching, guys.